फाइनाली आङो बहुत गोबाव समनिफ्राय नोंथांमोननोहाय मोनसे मोजां खौरांखौ होनो थाखाय सानबाय थानाया दिनै फाइनाली सफैबाय। दिनैहाय आङो नोंथांमोननो खोन्थागोन मा मोजां खौरां। आंनि थाखायथ' बहुत मोजां खौरां, नोंथांमोननि थाखाय मिन्थिया नोंथांमोना मारै रिएक्ट खालामगोन। आंथ' जोबोर खुसि, ओमफ्राय माने खुसिबो आरो दुखुबो आरोना, मोननै रोखोमनि। थ' फार्स्ट अफ अल आं खुसिखौनो खोन्थाग्रोनोसै, बिनि उनावहाय मानि दुखु बेखौ आं बिनि उनाव खोन्थानोसै आरोना। होमबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, होमबासो बुजिगोन आरोना। थारैनो आंनि जेनोखि सिमां बियो मोगथाङाव जाफुंबाय। आंनि जेनोखि सिमांमोन जे आङो बेस्ट एयारलाइनावहाय जब मावनो थाखाय, बे सिमाङा आंहा दिनै फुरा जाबाय होननानै आं सानो आरो। खुलुमबाय नोंथांमोनखौ रसिता समफ्रामारि इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायबाय। आं नोंथांमोननोहाय बे क्लियारिफिकेसनखौ होनो थाखाय सानबाय, दिनैहाय बर' मिडियामावहाय खस्थ'यै फरायनानै फैनाय रसिता समफ्रामारिया काटार एयारवेजनि सासे पारमानेन्ट स्टाफ जाबाय। पारमानेन्ट होननाय बुंनाय लगेनो माने अराय समनि थाखाय स्टाफ जाबाय आरोना काटार एयारवेजनि, काटार गभर्नमेन्टनि। स' गोबाव समनिफ्राय नोंथांमोना आंखौ माने ओरै खारथिंलाय डकुमेन्ट्सखौ लानानै काटार एम्बासि अफ इन्डिया बा पुलिस थाना बेफोरावहाय आंनि डकुमेन्ट्स लानानै ओरै खारथिं खालामबाय थानायखौ नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नुदों जानांगौ। स' बेनो जाहैबाय, आङो माने दिनैहाय आं फाइनाली नोंथांमोननो खोन्थानोसै। आङो रसिता समफ्रामारि बड' मिडियाम बा आसामिस मिडियामाव फरायनानै फिसा गामिनिफ्राय फैनाय रसिता समफ्रामारिया दिनै काटार एयारवेजनि पारमानेन्ट स्टाफ जाबाय। थ' पारमानेन्ट स्टाफ होननानै बुङोब्ला माने जोङो फार्स्टआव जोङो काटार एयारवेजनि स्टाफ, हयथ' नंगौ जों काटार एयारवेजआव मावगासिनो, नाथाय काटार एयारवेज माने आब्रडावहाय मोननै रोखोमनि मानसिया हाबफैयो आरो जबखौ मावनो थाखाय। फार्स्ट अफ अल मोनसेया जाबाय जे काटार एयारलाइना डाइरेक्ट थांनानै हायार खालामनानै लाबोनाय, बेखौ होनो डाइरेक्ट स्टाफ, पारमानेन्ट स्टाफ होनानै। नाथाय जोङो बिदि डाइरेक्ट फैयाखै। जोंनि गुवाहाटि बायदि जायगायाव काटार एयारलाइना थांनानै इन्टारभिउ लाहैया, डाइरेक्ट स्टाफ हायार खालामनानै लाबोआ। जोङो एजेन्टनि थ्रु, थ' बिथांमोना एथ' गोजान थांनानैहाय माने डाइरेक्टलि हायार खालामनानै लाबोआ। बिनि जाहोनाव माखासे गिदिर कम्पानिफोर थायो, जायनिखि कम्पानि, फेमास कम्पानि, गिदिर कम्पानि, बिथांमोननोहाय दायित्व होयो जे जोंनि थाखाय काटार एयारवेजनि थाखाय नोंथांमोना स्टाफ लानानै फैथां, बेबायदि स्टाफ लानानै फैथां होननानै बिथांमोना बिदि दायित्व होयो। स' जोङो मोनसे डल्सको होननाय कम्पानि, जायहा माने दुबाइयाव बिराद गिदिर कम्पानि, बिथांमोना ओमफ्राय बेयावबो माने काटारावबो लाबोनाया बारा बावाखै। स' बे कम्पानिनि थ्रुयैहाय जोङो फैदों। बे कम्पानिया जोंनोहाय जानाय लोंनाय भिजा सब प्रभाइड खालामदों, फ्रि दोनदों जोंखौ जानो लोंनो थाखाय 1.5 बोसोर। जोंनि कन्ट्राक्टआ जोबाखैमोन, माने बोसोरसे बा 6 मास बा बोसोरथाम बिदिनि कन्ट्राक्टआव हायार खालामनानै लाबोयो स्टाफफोरखौ। नाथाय जोंनि कन्ट्राक्टआ जोबाखैमोन। बिनि सायावनो मा जाखो, माने जानांगौ जोंनि खामानि मावनायखौ मोजां नुदों काटार एयारवेजआ, जों जानांगौ एप्रिसिएट खालामदों काटार एयारवेजखौ, जानांगौ जों हार्ड वर्किं खालामदों, जानांगौ जों मोजां खामानि मावनानै देखायदों। स' बिनि जाहोनाव बिथांमोना जोंखौ माने डाइरेक्ट स्टाफ, जोंनि कम्पानिजों रायलायबाय जे उमुक स्टाफखौ जोङो इन्टारभिउ लानोसै, थ' बिथांमोना जुदि सेलेक्ट जायोबा बिथांमोनखौ जों अराय समनि थाखाय पारमानेन्ट स्टाफ बानायगोन काटार एयारवेजनि। बेबायदि चान्सखौ बिसोरो माने जोंनि कम्पानिजों रायलायदों। ओमफ्राय जोङो खोनानाय लगे बिराद खुसि जाबाय। अभियासलि सोर मावनो गोसो जाया पारमानेन्ट स्टाफ ना, बे जाबाय मोनसे काटार कान्ट्रिनि एयारलाइन, आरो बियो वर्ल्ड बेस्ट एयारलाइन होननानै मिन्थियो काटार एयारलाइनखौ। स' बेबायदि इसेबां गिदिर एयारलाइनाव सोर पारमानेन्ट मावनानै थानो गोसो जाया आरोना, बयबो गोसो जायो। थ' अभियासलि जोंबो येस होनबाय, ओमफ्राय जोंखौ इन्टारभिउ लाबाय। इन्टारभिउआव जोङो बयबो सेलेक्ट जादों, आरो माखासे बायदि मानसिफ्रा रिजेक्ट जानानैबो थांफिननो गोनां जाबाय। थ' आंनो बयनिफ्राय लास्ट इन्टारभिउ लादों, आंनो बयनिफ्राय लास्ट फैदों काटाराव। थेवबो आंनि थाखाय बियो गोग्गाथाव आरो भाग्यनि बाथ्रा जे आंनो फार्स्ट बे कम्पानिनिफ्राय काटार एयारवेज एकमडेसनाव आंनो थांग्रोनोसै, आंनो फार्स्ट पारमानेन्ट स्टाफ जानाया जोंनि कम्पानिनिफ्राय। स' आंनि मोनसे बियो गोग्गाथाव आरो खुसिनि बाथ्रा आरोना। थ' माने फाइनाली आंनि बे मोनसे सिमांमोन जे आङो काटार एयारलाइनावहाय पारमानेन्ट स्टाफ मावगोन, बिनि थाखाय आं 1.5 बोसोर खस्थ' खालामबाय। स' काटार एयारवेज पारमानेन्ट स्टाफ आरो कम्पानिनि स्टाफआव मा फाराग दं बेखौ आं नोंथांमोननो उनाव लासै भिडिअ'आव खोन्थागोन। जे पारमानेन्ट स्टाफफोरहा माखासे गोबां रोखोमनि सुबिदा थायो, आरो जोङो 10 मासनि उनावनो जोङो प्रमोशननि थाखाय ट्राइ खालामनो हायो, गुबुन डिपार्टमेन्टआव बारस्लायनो हायो, बा केबिन क्रु जानो गोसोबा केबिन क्रुनि थाखाय इन्टारभिउआव थांनो हायो।
So नोंथांमोना सोर रसिता सामफ्रामारिखौ केबिन क्रू जाजानो गोसो गोजौ अख्राङाव बिरनाय जायफोरा माने गोजौ फ्लाइटआव थानानै डिउटि मावो बेफोरखौ माने केबिन क्रू होननानै बुङोना एयार हस्टेस होनबा बयबो बुजियो स' जाय सोर आंखौहाय जाजानो गोसो आंनोहाय माने प्रे खालामना हो आं ट्राइ खालामगोन 10 मासनि उनाव 10 मासनि उनावसो जों ट्राइ खालामनो हायो बा जों गुबुन सिनियर पजिशननि थाखायबो ट्राइ खालामनो हायो बेफोरबायदि गोबां सुबिदा बा 3 मासनि उनावनो जोङो न'आव थांनो हायो काटार एयारवेजनि टिकेटजों न'आव थांनानै फैनो हायो 10 दिन 12 दिन 15 दिननि थाखाय जों मास मोनथामनि उनावनो सुटि मोनबाय थायो बेफोरबायदि गोबां सुबिदा आरो जायफ्रा पार्मानेन्ट स्टाफ बिथांमोननि थाखाय थ' रसिता सामफ्रामारियाबो फाइनालि बेफोरबायदि सुबिदाखौ मोनबाय दायो चान्सखौ मोनबाय आंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा आंबो बिराद खुसि जादों नाथाय मोनसेल' दुखु दायो सुजाताखौ गालांनानै थांनांगौ मानो होनबा बिथाङा दाबो पार्मानेन्ट जायाखै बेबो सेलेक्टेड इन्टारभिउआव बेबो सेलेक्ट जादों बेबो पासखा नाथाय बेवहाय माने माखासे भिजानि प्रसेस माखासे डकुमेन्टेसन बेवहाय बियो एसे लेट खालामनायनि जाहोनाव बियो दासिमबो माने बिनि आखायाव दाबो गोदान भिजाया गैया फैथ'वाखै स' बिसोरखौ बियो माने जोंनि आखायावबो नङा बा काटार एयारवेजनि आखायावबो नङा बियो काटार गभर्नमेन्टनि MOIनि सायावसो स' बिथांमोना जुदि भिजाखौ बिसोरनो थाब प्रभाइड खालामबा बिथांमोनाबो थाबैनो काटार एयारवेजनि पार्मानेन्ट स्टाफ जागोन बा बिथांमोनखौ इसोर गोसो जाबा न'आवबो थिनहरनो हायो न'आव थिनहरनानै न'निफ्राय गोदानै लाबोफिननोबो हायो बिथांमोनखौ बा अरायसमनि थाखाय थिनहरफिननोबो हायो बे काटार गभर्नमेन्टनि सायाव बेखौ काटार एयारवेजआबो जेबो खालामनो हाया थ' फाइनालि आङो दिनै दायो माने काटार एयारवेजनि पार्मानेन्ट स्टाफ बा काटार हादरनि मोनसे गभर्नमेन्ट जबनि स्टाफ जाबाय आरो सिगांहाय आङो गभर्नमेन्ट जबनि स्टाफ नङामोन कम्पानिनि थ्रुयै फैनाय नालाय कम्पानिनि स्टाफमोन आरो दायो आङो दा फाइनालि माने आङो पार्मानेन्ट स्टाफ जाबाय स' जोबोर गोग्गाथाव बाथ्रा रंजाथावनि बाथ्रा ओमफ्राय नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोना जेब्लायबो आंखौ बोर आशीर्बाद हरगोन आरो हेफाजाब खालामबाय थागोन थेंक इउ स' माच एभ्रिवान गोबां मानसिया माने गोबां समनिफ्रायनो कनफिउज जादोंमोन मानो आङो डकुमेन्ट साबमिट होफिनखो मानो पुलिस थाना थांखो बेफोरबायदि गोबां आंखौ नुबाय थादोंमोन नोंथांमोना रैखाथिलाय थ' बिनि जाहोनावनो माने गोदानै जोंखौ भिजा प्रभाइड खालामनो थाखाय कम्पानिनि थ्रुयै फैबा कम्पानिया जोंनो भिजाखौ हरदोंमोन नालाय ओमफ्राय दायो आं काटार एयारवेजनि पार्मानेन्ट स्टाफ जाबाय नालाय दायो काटार गभर्नमेन्टनि आंनोहाय भिजाखौ गावसोरनो काटार गभर्नमेन्टआ प्रभाइड खालामबाय आरो थ' बिनि जाहोनावनो गोदानै पुलिस क्लियारेन्स सार्टिफिकेट लाबोनांदों गोदानै पुलिस थानायाव थांफिननांदों गोदानै डकुमेन्ट साबमिट होफिननांदों बिनि जाहोनावनो आरोना थ' नोंथांमोननो आं फाइनालि दिनैहाय बे गोबाव समनिफ्राय नेनानै थानाय गुड निउसखौ नोंथांमोननो होबाय आसा खालामो नोंथांमोनाबो मोजां मोनबाय जानांगौ दे आं बायदि सासे गामि गोथौनिफ्राय फैनाय बर' बा आसामिस मिडियामाव फरायनाय मानसियाबो सासे काटार गभर्नमेन्टनि वर्ल्ड बेस्ट एयारलाइननि पार्मानेन्ट स्टाफ जाबाय बेखौ नोंथांमोनाबो थारैनो मोजां मोनबाय जानांगौ ना बहुत थाबैनो आङो जाहाथे गोजौ लेभेलावबो दावखोलांनो हानाय बायदि गोजौ लेभेलाव आरो बांसिन दावगालांनो हानाय बायदि नोंथांमोना आंनो बेखौनो बोर सारस्रिहरदो थ' नोंथांमोननो आङो बेखौनो खोन्थानानै फोजोबनोसै आरो जायफ्रा आंनि इन्टारभिउआव मारै जादोंमोन बिनि बादै मिथिनो लुबैयोब्ला कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आं थारैनो माने बिनि बादै भिडिअ लाबोगोन मा कुइसन फैयो एयारलाइननि इन्टारभिउफोराव ना स' थेंक इउ स' माच एभ्रिवान आंनोहाय बयबो बोर सारस्रिहरदो नोंथांमोननि बोर आरो अननाय आरो सापर्टखौ जेब्लायबो लाखिदो थ' रसिताया अरायसमनि थाखाय पार्मानेन्ट जाबाय काटार एयारलाइननि थाखाय स' थेंक इउ स' माच एभ्रिवान एन्ड लाभ इउ एभ्रिवान लाभ इउ बड'लेण्ड एन्ड जय बर'